गुरु गोविंदनि मन्दिर बेखौ बेरायना सारा बेनि सायाव आलासि महरै नुजाफैनो गुवारै बेखेवना होदों। दिनै जानुवारिनि 12 थारिख जोंनि पार्टिनि कर्मकर्ता हावरागुरिनि जायफोर कर्मकर्ता आरो कमल सिंहनि जायफोर कर्मकर्ता कुसुगाव जितु समष्टिनि कर्मकर्ताफोरनि नाजानायाव बिसेसकरि TLCCनि चेयारमेन दिनै उपस्थित दङ आरो बेवहाय देरसुं दङ आरो सुब्रतमोन दं। बिसोरनि इनिसियेटिभआव प्रमद बर'नि अननायाव दिनै बे मन्दिरखौ माने लुफुंजोबनो हाबाय आरो बे मन्दिरखौ बे आश्रमखौ बाउन्डारिनिफ्राय आरम्भ खालामनानै इनफ्रास्ट्राक्चार किसुमान डेभेलपमेन्ट खालामनांगौ दंबायो। बेखौ जाहाथे बिथाङा नायो नाहरबावो आरो अनहरबावो आरो बे आश्रमखौ जाहाथे डेभेलप खालामनो जाहाथे हायो बा खालायो। बेनिखायनो आं बिथांनाव अनुरद थाबाय आरो आं बिथांखौ बे अनुदानखौ हरनायनि थाखाय जोंनि सारा बे हावरागुरि होन कमल सिंह होन जायफोर माने भक्त बिसोरनि जानानै आं बिथांखौ साबायखर बावो आरो लोगोसे माने बिथांनि जिहेथु कर्मराजि जेरखम धरननि खामानि मावगासिनो दं निश्चित भाबे बिथांखौ जे मन्दिराव जे अनुदान हरदों बेनि थाखाय इसोराबो नायगोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे जोंनि जितु माने बिटिआरनि चिफ बिथाङा जथेस्थ' मोनसे आयदादिक माने माबाजों संलग्न दङ। बिथाङा सानो बिथाङा माने माबायो बेफोर खोथाखौ सिन्था खालामनानै दिनै अनसुंथाइ मा अनसुंथाइ मोनलाय मन्दिरफोरनि थाखाय अनसुंथाइ हरदों आरो अनसुंथाइ हरदों। बेहायल' नङा बिभिन्न जायगायाव मन्दिर बानायनो थाखाय बिथाङा अनुदान हरदों। आं बेनिखायनो बिथांखौ जोंनि बे हावरागुरि रायजो कमल सिंह रायजोनिफ्राय रायजोनि जानानै बिथांखौ साबायखर बावो आरो लोगोसे माने बिथाङा जाहाथे बे मन्दिरखौ आरोबाव एसे नाहरनानै डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय अनुदान किसु हरो। बेनिखायनो आं बिथांनि खाथियाव आह्वान खालामबाय आरो लोगोसे जोंनि कर्मकर्ताफ्राबो जाहाथे एसे मन्दिरखौ नायनानै माने जोंनि प्रमद बर' बिथांखौ जोंनि चिफखौ जाहाथे खोन्थानानै अनुदानफोरखौ लाबोनो हायो। बेनिखायनो बिथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय। लोगोसे दिनै आंखौ बेहाय बे मन्दिरखौ उद्बोधन खालामनो लिंबोनायनि थाखाय आङो जायफोर कर्मकर्ता दं जायफोर कमिटिनि मानसि दं बिथांमोननो हाजार हाजार साबायखर बावो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।